लोगोफोर फाइनाल जों पार्टि जानो थांगासिनो दं नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो माबायदि जायो माबायदि जाया जोङो माबायाव थांनो नागिरदों पार्टि जानो थांगासिनो दं जोङो सहैसिगोन एसे गोजानैनो दंबावो मथा-मथि बारा गोबाव नांला दे 1 घन्टाफोर लाबावगोन आरो 1 किल'मिटारसो दंबावो लामा ब्लक जानानै दं बेयावनो नायनो हागोन गोदोनि सालथेमोना बयलार सावलागासिनो दं नायलांबाय थादो बोरै जायो डाटा नायबाय थाबानो जाबाय बाय नै सुवादा जोंना सालथे सुवादा जाखावगासिनो दं होदों नै बिगुरा दे जा दे जा नोंल' जा फाइनालि जों अफ खालामथ'नोसै केमेराखौ